साबस्क्राइबारनि लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो भिडिअखौ जोबजासे नायनांगोन होननानै सनाफोर नै दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंहा 500 साबस्क्राइबार एबा 500 साबस्क्राइबार मोननायनि थाखाय नोंथांमोननि सेराव जोबोद गोसोआ गोजोन मोनदों आरो बिनि थाखायनो आङो दा केक हानो नागिरदों नायलांबाय था लोगोफोर बिदिबा जों हानोसै केकआ जाहैबाय 5,000नि लोगोफोर 5,000निसो जोङो दा केकखौ हासिगोन आरो लोगोफोर नै जोङो दा केक हानोसै नायलांबाय था लोगोफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होलां दे लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोङो केकखौ हानोसै केक हाखांनानै जोंहा 500 साबस्क्राइबार मोननायनि गोथाव गोथाव बेदर संनानै जानोसै लोगोफोर नै जोंहा दा केकखौ हानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो 500 साबस्क्राइबार नै जोंना 5,000नि केकआ लोगोफोर नै हानोसै जोङो दे हानोसै नायलांबाय था दे लोगोफोर 100 साबस्क्राइबार लोगोफोर नै जोङो दा केकखौ हाखांबाय आरो नै जोंना केकआ जादो 500 साबस्क्राइबारनि लोगोफोर लोगोफोर जोङो नै केकखौ हाखांबाय 500 साबस्क्राइबारनि केकखौ नै जाबाय जोङो राननानै लोगोफोर नामा जादो केकआ लोगोफोर आंनि चेनेलखौ सानफ्रामबो सापर्ट खालामलांबाय थादो नायनानै होलांबाय थादो गोदानै नायदोंबा सोरबाफोर अन्नानै साबस्क्राइब खालामना होलां दे लोगोफोर नोंथांमोन थाबैनो आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइबार खालामनानै होदो लोगोफोर नोंथांमोननि अननायावनो 500 मोनबाय आरो जों केकखौ हाखांबाय एबार जानाय लोंनायनि खाना थिना खालामसै अमा बेदर ओंख्रि संसै जोंहा लोगोफोर जों दा केकखौ हाखांबाय नै गुमैया अमा बेदर संनायसो थुदो लोगोफोर नायलांबाय थादो जोङो अमा बेदर संसै नै केकखौ हाखांबाय माइनाव नोंबो जाबाय मा जाबाय ए माइनाव जाबाय थारुनजों ना जानोसै लोगोफोर ना लकेल आङो थारुनखौ दै होनानै दोनबाय लोगोफोर सारायाबो दुंबाय होनो नागिरदों
लोगोफोरनि आंना थारुना रुइबायहाय ना होनसै थारुन ओंख्रिया रुइबाय लोगोफोर थारुनजों ना सामब्राम गुफुर ओमफ्राय गरम मस्ला पाउडार दसे खोबहाबबाथाय होसिगोन लोगोफोर नै जोंना 500 साबस्क्राइबारनि अमा बेदर संनाया नै टमेट' आलु अमा बेदर संनाया मोनबाय नै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय